लोगोफोर साख्रिनि खौरां मोननो बड' जब निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायनानै ला नोंथांनिसिम गोख्रै नटिफिकेसनआ मोनहैनायनि थाखाय। हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक टू द चैनल। नोंथांमोनखौ बयखौबो बड' जब निउसनाव बरायनाय जाबाय आरो दिनै बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थागोन प्रधान मंत्री किसान सम्मान निधि योजनानि बागै। आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों गासैबो डिटेल्सै खोन्थानो सानदों आरो नोंथांमोना माबोरै बे एप्लिकेशन फर्मखौ एबा रेजिस्ट्रेशन फर्मखौ नोंथांमोना माबोरै फिलआप खालामनो हायो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थानो सानदों। नोंथांमोनहा मान्थलि 2000 फैसा मोननो हागोन, सरि मान्थलि नङा, नोंथांमोना 4 मान्थआव 2000 फैसा मोननो हागोन। नोंथांमोना माबोरै मोननो हागोन बे फैसाखौ आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थागोन। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजाङै फरायजोबजासिम नायबानो जाबाय, अब्लासो नोंथांमोना हमनो हागोन। नोंथांमोननिसिम आं मोनसेल' रिक्वेस्ट खालामो, नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलखौ गोदानै फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायना लाबानो जाबाय बिदिनो गोदान गोदान आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय। बेनो जाबाय जोंहा बे एप्लिकेशन फर्मआ। नोंथांमोना बेखौ माबोरै फिलआप खालामनो आं गिबियावनो खोन्थागोनसै, ओमफ्राय उनाव आं खोन्थानोसै नोंथांमोना मा मा डकुमेन्ट्स होनो नांगोन आरो बेखौ बहा साबमिट खालामनो नांगोन आं बेखौ खोन्थानोसै नोंथांमोननो। बे एप्लिकेशननि फर्मखौ आं भिडिअनि डिस्क्रिप्शनाव होदों, नोंथांमोना भिडिअनि डिस्क्रिप्शननिफ्राय बे एप्लिकेशन फर्मखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। गिबियावनो नोंथांमोना गावनि डिस्ट्रिक्टखौ बे होनो नांगोन, नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनि बेखौ होनो नांगोन। बेजों लोगोसे साब डिभिजनखौ नोंथांमोना बे होदो, नोंथांनि साब डिभिजना माबे बेनि नामखौ नोंथांमोना बे होबानो जाबाय। बेजों लोगोसे सार्कोल, नोंथाङा बे सार्कोल एबा ब्लकनि नामखौ बे होनो नांगोन। सार्कोल तहसील ब्लक, ओमफ्राय बेहाय नोंथांमोना ब्लकनि नामखौ होनो नांगोन। बेजों लोगोसे नोंथांनि भिलेज ग्राम पन्चायत बिनि नामखौ नोंथांमोना होनो नांगोन। बेहाय गावनि फुल नाम जेनेबा आबादारिनि फुल नामखौ नोंथाङा बे होनो नांगोन। सोरनि नामजों नोङो बे PM किसान सम्मान निधि योजनाखौ खुलिनो नागिरदों नोंथाङा बिनि नामखौ बे केपिटेल लेटाराव लिरनो नांगोन होनदों। आरो बिथिं नायोबा नोंथांमोना बे पासपर्ट साइज होनो नांगोन होनदों। जाय एप्लिकेन्टनि खौ खुलिनो नागिरदों नोंथाङा बिनि पासपर्ट साइजखौ बे एटाच खालामना होनो नांगोन। बेजों लोगोसे बिथांनि डेट अफ बार्थखौ होनो नांगोन, बे फार्मारनि डेट अफ बार्थखौ होनो नांगोन। बे होनाय दङ डेट अफ बार्थ इयारखौ बिथिं होनो नांसिगोन आरो मेरिटेल स्टेटास, ओमफ्राय हाबा जादोंना जायाखै, मेरिड बा मेरिड, आनमेरिड बा आनमेरिड, सिंगल बा सिंगल बे होबानो जाबाय। बेजों लोगोसे फादार हासबेन्डनि नामखौ बे होनो नांगोन। बेहाय मबाइल नाम्बार होनो नांगोन। आइडि प्रुफ नोंथाङा होनो नांगोन। आइडि प्रुफआ जेनेबा आधार कार्ड नङाबा पान कार्ड, नोंथांमोना बेखौ होनानै कार्ड नाम्बार बिलाइ होनो हाबाय। नोंथाङा जेनेबा बेहाय पान कार्ड होबा नोंथाङा बे पान कार्डनि नाम्बारखौ होनो नांसिगोन आरो बेहाय नोंथांमोना बे PM किसान सम्मान निधि योजनाखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननियाव आधार कार्ड थाथारनो नांगोन लोगोफोर। नोंथांमोननियाव जुदि आधार कार्ड गैयाब्ला नोंथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा। बे PM प्रधान मंत्री किसान सम्मान निधि योजनानि थाखाय नोंथांमोना बे आधार कार्डखौ होथारनो नांगोन। बेजों लोगोसे नोंथांमोना बे रेसिडेन्स एड्रेस, नोंथांनि बे एड्रेसखौ होनो नांसिगोन। बेहाय ब्लक लेटाराव नोंथांमोना लिरना होबानो जाबाय नोंथाङा बबे जायगानि गासिबो डिटेल्सखौ, नोंनि एड्रेसखौ बे होनो नांगोन। बेजों लोगोसे नोंथांनि जायगानि पिन क'डखौ नोंथाङा बे होनो नांगोन। नोंथांनि केटेगरिया मा बे होनो नांगोन। SC बा ST, ST बा ST, OBC बा OBC, जेनेरेल बा जेनेरेल, नोंथाङा बेखौ टिक खालामना होबानो जाबाय। आरो बेहाय होनाय दङ फेमिलि मेम्बार्सनि डिटेल्सखौ नोंथाङा बे होनो नांसिगोन आरो जेनेबा नोंथांनि फेमिलिया खैजन दं बेहाय नामफोरखौ होदो, फेमिलिनि नामफोरखौ। बेजों लोगोसे बिथांमोननि डेट अफ बार्थखौ बे होबानो जाबाय। आरो जायफोर बिथांमोननि आधार कार्ड दङ फेमिलि मेम्बारफोरनि, बे आधार कार्डखौ बे होबानो जाबाय। ओमफ्राय बे नों जेनेबा बे नों खुलिबाय, जेनेबा सोरबा बिफानि नामजों खुलिबाय, अब्ला फिसालानि नाम्बार बे सान लिरना होबानो जाबाय। बिमानिबा वाइफ होनानै लिरना होबानो जाबाय। बिदि लिरना होनांसिगोन आरो रिलिजन होन्दों नालाय। बेजों लोगोसे एनि लेन्ड हल्डिं दङबा होनो हागोन होन्दों आरो जेनेबा सोरनिबा नामाव हाखौ नाम खालामनानै दोन्दोंमोनबा नोंथाङा बेखौ नामखौ होनो हागोन आरो सोरनि नामाव हाखौ नाम खालामनानै दोन्दोंमोन बेखौ बे होनो हागोन होन्दों। बेजों लोगोसे बेहाय मोनसे दं लेन्ड हल्डिंस, मोनसे माबा टाइप जालायबाय बियो। बेहाय नोंथाङा गावनि फादार नामखौ होनो नांगोन, फादार नामखौ बे होनो नांगोन। बेजों लोगोसे रेभिनिउ भिलेजनि नामखौ नोंथाङा बे होनो नांगोन। बेहाय गासिबो पाट्टा नाम्बारफोरखौ नोंथाङा बे होनो नांगोन आरो डाक नाम्बार, बे डाक नाम्बार होनो नांगोन, बे पाट्टा नाम्बार होनो नांगोन, बे एरियानिखौ होनो नांगोन। नोंथाङा बेहाय एरिया इन हेक्टेयर होन्दोंना अफ हल्डिं अर शेयार, नोंथाङा बेखौबो फिलआप खालामनांगोन बेहाय। बेजों लोगोसे बेहाय जइन माबाफोर दङबा, सोरजोंबा नाम दंबा बेहाय नोंथाङा बेखौ होनो नांगोन ना। एनि क'फादार दङबा, नोंथाङा जुदि सोरजोंबा नामा सानै मानसिनिबा नोंथाङा बे सानै नामखौ होनो नांसिगोन होन्दों आरो। नोंथाङा बेखौ गासिबो डिटेल्स खालामजोबबानो जाबाय। बे गासिबो नोंथांनि बे माबायावसो थागोन, नोंथांनि खाजोना रसिदफ्रावसो थागोन, नोंथांनि बे हानि डकुमेन्ट्सफ्रावसो थागोन। नोंथाङा बेखौ डकुमेन्ट्सखौ नायनानै नोंथाङा बेहाय फिलआप खालामबानो जाबाय। बे गासिबो डाक नाम्बार, पाट्टा नाम्बार बेफोरखौ गासिबो रेभिनिउ भिलेज गासिबो नामफोरखौ नोंथाङा बेहाय फिलआप खालामजोबबानो जाबाय नोंथांनि बे खाजोना रसिद एबा नोंथांनि बे हानि डकुमेन्ट्सफ्राव नायनानै। बेहाय नोंथांमोना डकुमेन्ट्स माखासे होनो नांगोन। नोंथाङा माने बेहाय लिरना होनो नांगोन होन्दों बेंक डिटेल्स अफ द फार्मार एबा एप्लिकेन्ट, नोंथांनि बे फार्मारनि एबा नङाबा एप्लिकेन्टनि नोंथाङा बेहाय
ब्रान्चनो होनो थिनदों आरो नोंनि बे नेम अफ दा बेंक ब्रान्च नोंथांनि बेंक ब्रान्चनि नामखौ बे होनो नांगोन नोंथाङा बेजों लोगोसे नोंथांनि नेम अफ दा एकाउन्ट हल्डारनि नामखौ नोंथाङा बे होनो नांसिगोन बेजों लोगोसे IFSC कोड होनो नांगोन बेजों लोगोसे एकाउन्ट नाम्बारखौ नोंथांमोना बेहाय लिरनानै होनो नांगोन गोसोआव लाखि लोगोफोर नोंथांमोना बे बेंक एकाउन्ट नाम्बार नोंथांनिया आधार कार्डजों लिंक जानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बेनि फैसाखौ मोननो हागोन ओमफ्राय बेहाय माखासे डिटेल्स होनाय दङ जेनेबा एक्सक्लुसिभ क्राइटेरिया होनाय दङ नोंथाङा बेहाय येस बा येस नो बा नो होनो नांगोन होनदों नोंथाङा बेखौ गावनि बायदियै फिलआप खालामबानो जाबाय बेहाय जेबो माबा गैया जेबो खालामनांगौनि गोनांथि गैया नोंथाङा बेहाय गावबागाव डिपेन्ड खालामसिगोन नोंथांमोना अबेबा नंगौबा नोंथांमोना येस होबानो जाबाय नङाबा नङा नो होजोबानो जाबाय नोंथांमोना बेजों लोगोसे सेल्फ डिक्लेरेसन होनाय दङ नोंथाङा बे नोंथांनि नामखौ बे होनो नांगोन बेजों लोगोसे मा जायो बे कन्डिसन CO बिफानि नामखौ होनो नांगोन नोंनि रेसिडेन्टआ मा बेखौ होनो नांगोन नोंनि TNCLआ मा बेखौ होनो नांगोन साब डिभिजनआ मा बेखौ होनो नांगन बेजों लोगोसे बे नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ बे साबमिट खालामनांगोन एबा फिल खालामनो नांगोन होनदों बेजों लोगोसे नोंथांमोना बे गाहायाव होनाय नुदों नोंथाङा बे डेटखौ होबानो जाबाय नोंथाङा मा खालि एप्लाइ खालामनो सानदों नोंथाङा बेखौ बे समनि डेटखौ नोंथाङा होनो नांगोन बेजों लोगोसे नोंथांनि जायगाखौ बेहाय फिलआप खालामनांगोन नोंथांनि बे नामखौ होनो नांगोन आरो नोंथांनि एड्रेसखौ होनो नांगोन आरो गोजौआव नोंथाङा गावनि सिगनेचारखौ होनो नांगोन होनदों सिगनेचार नङाबा थाम होबाबो जायो जायफोर बिथांमोना लिरनो रोङा बिथांमोना थाम होबाबो जागोन होनदों स्टाम्प होबाबो जागोन होनदों आरो माने आखाइजों नादामलाना होनांगोन आरो जेनेबा सिगनेचार रोङै मानसिफ्रा बेजों लोगोसे बे बे अफिसनिसो बे भेरिफिकेसन रिपर्ट बिथांमोनासो माने अफिसनियासो बेखौ माबा खालामगोन बेखौ नोंथांमोना जेबो खालामनांगौ गोनांथि गैया फिलआप खालामनांगौ गोनांथि गैया बेखौ अफिसनि मानसिफ्रासो बेखौ फिलआप खालामगोन होनदों नोंथांमोना बे आरो बेहाय गाहायाव फैबा नुनो मोनगोन बेहाय खोन्थानाय दंखायोनो बेनिफिसियारि विल गेट 6000 पार इयार नोंथांमोना मोननो हागोननो 6000 नोंथांमोना पार इयार बोसोरसेयाव नोंथांमोना 6000 मोननो हागोन होननानै बेहाय बुंदों ओमफ्राय बेहाय होदों आरो नोंथांनिया माने फेमिलिनि इनकामा बेसेबां जानो नांगोन 2 लाखनि खमबाबो जागोन गैयाबा बेहाय मेनसन खालामाखै अब्लाबो नोंथांमोना बेखौ हागोन होनदों आरो एप्लाइ खालामनो जेनेबा 2HS होनदों नालाय काटेगरि लेन्ड आर एलिजिबल बेहाय हानि माबाखौ होनदों आरो हानि जेनेबा स्मल फार्मारबो थायो नालाय जेनेबा फिसा आबादारिबो थायो गिदिर आबादारिबो थायो बेखौ होनदों आरो बेहाय फार्स्ट नाम्बार ओमफ्राय नोंथांमोना बेखौ बे 6000 रांखौ नोंथांमोना 3 इनस्टलमेन्टआव मोनगोन होनदों आरो खेनथामै मोनगोननो नोंथांमोना 6000खौ खेनसेयैनो ज' मोननाय नङा नोंथांमोना बे खेनसेयाव मा मोनगोन 2000 पार इनस्टलमेन्ट मोनबाय थागोन आरो जेनेबा इनस्टलमेन्ट बेसिसखौथ' नोंथांमोना मिथिगौ जानांगौ इनस्टलमेन्ट माने नोंथांमोना ओरै आरो जेनेबा बोसोरसेयाव नोंथांमोना मोनब्रै बोसोरखौ बेहाय थार्ड इनस्टलमेन्ट जेनेबा मोनथाम माबाजों ओरै जायो आरो मोनब्रै मानजों मोनसे इनस्टलमेन्ट जायो बे मोनब्रै इनस्टलमेन्टआव नोंथांमोना बे मोनब्रै मासजों नोंथांमोना खेनसे मोनगोन आरो फैसाखौ 2000 नोंथांमोना मोनगोन मास मोनब्रैजों नोंथांमोना बिदिनो 2000 मोनबाय थागोन ओमफ्राय नोंथांमोना 6000 मोनहैनाय जासिगोन आरो जयै दाजाबोबा बेखौनो होनाय दं बेहाय आरो बेहाय होनाय दङ नोंथांनि बे माखासे डिटेल्स होनाय दंबावो नोंथांमोना बेफोरखौ नायबानो जाबाय बेहाय जेबो फिलआप खालामनांगौनि जेबो गोनांथि गैया ओरैनो इनफरमेसन होनायसै आरो आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थादोंमोन दहाय ओमफ्राय दा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनायाव नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ होनो नांगोन ना डकुमेन्ट्स रिक्वायर आपडेटेड जामा बान्दि बे जाबाय जामा बान्दिया जाहैबाय जोंहा बे गामिनि जेनेबा डिटेल्स गैया होमबा हानि डकुमेन्ट्स गामिनि एरियानि माबा थायो नालाय दा माबा माबि कड थायो बे गासिबो डिटेल्सखौ नोंहा आपडेटेड जानायखौ नोंथांमोना बे जामा बान्दि बेखौ होनो नांगोन आरो जायगानि नाम एरियानि माबाखौ होनो नांगोन होनदों बे जायगानि डकुमेन्ट्सखौ एरियानि एबा गामिनि डकुमेन्ट्सखौ होनो नांगोन आरो हानि दालाय माबा थाया होमबा हानि रेजिस्टार थायो नालाय गामिनि बेखौ नोंथांमोना होनो नांगोन होनदों बेजों लोगोसे नोंथांमोना आधार कार्ड होनो नांगोन होनदों आधार नाम्बार गैयाबाबो ओरै जायो नोंथांमोना आधार नाम्बारखौथ' मोनाखै नालाय सोरबा मोनाखै बे आधार नाम्बार मोनैफ्रा ओरै खालामनो हागोन आरो आधार एनरलमेन्ट नाम्बार थाया दालाय आधार नाम्बार मोननायनि सिगां नोंथांमोना बेखौबो होनो हागोन होनदों आधार एनरलमेन्ट नाम्बारखौ नोंथांमोना आधार नाम्बार दंबा होनो हासिगोन आरो जायफोर बिथांमोना आधार नाम्बार मोनथ'वाखै बिथांमोना बे आधार एनरलमेन्ट नाम्बारखौ होबाबो जागोन होनदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोना गावनि ड्राइभिं लाइसेन्स दंबा नोंथांमोना ड्राइभिं लाइसेन्स होनो हागोन आरो भटार आइडि दंबा नोंथांमोना भटार आइडि होनो हागोन आधार कार्ड गैयाबा होनदों आरो बेहाय इफ आधार नट एभेलेबल आधार कार्ड गैयाबाबो माने नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन होनदों बेहाय लोगोफोर आं दहाय सिगाङाव बुंदोंमोन जानांगौ आधार कार्ड गैयाबा एप्लाइ खालामनो हानाय नङा होनदोंमोन जानांगौ नोंथांमोना बे आधार कार्ड गैयाबाबो एप्लाइ खालामनो हागोन होननानै बे बुंदों दे इफ आधार नट एभेलेबल आधार कार्ड गैयाब्लाबो नोंथांमोना मा होनानै एप्लाइ खालामनो हागोन ड्राइभिं लाइसेन्स नङाबा भटार आइडि कार्ड नङाबा NR
EGA जब कार्ड माने नोंथांमोननियाव जब कार्ड थाबाबो नोंथांमोना बे PM किसान सम्मान निधि योजनानि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बे बुंदों। ओमफ्राय आरो 4 नाम्बाराव जोंहा डिटेल्स होबावनांगौना गावनि पासबुकखौ डिटेल्सखौ होनांगोन नोंथांमोना बेखौ जेरक्स खालामना होनांसिगोन नोंथांनि बे पासबुकखौ गावनि एकाउन्ट नाम्बार थानाय बेंक नाम्बार थानाय ब्रान्च IFSC कोड थानाय नोंथांमोना दालाय पासबुकआव फ्रन्ट पेजाव थाया होमबा नोंथांमोना बेखौ जेरक्स खालामना होनो नांसिगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना मोनसे पासपोर्ट साइजखौ नोंथांमोना गावनि पासपोर्ट साइजखौ नोंथांमोना होनो नांगोन होनदों। बेनोमोन लोगोफोर बे नोंथांमोना बे डकुमेन्ट्सफोरखौ नोंथांमोना साबमिट खालामनाय समाव होनो नांगोन होनदों आरो नोंथांमोना बे गासिबो डकुमेन्ट्सफोरखौ होनो नांगोन। बेखौ नोंथांमोना साबमिट फिलआप खालामजोबखांनायनि उनाव नोंथांमोना बेखौ बे फर्म फिलआपखौ नोंथांमोना हैनो नांगोन गाव पन्सायत अफिसाव नोंथांमोना बेखौ गाव पन्सायत अफिसाव थांनानै बे फर्मखौ साबमिट खालामहैबानो जाबाय ओमफ्रायनो बिनि उनाव नोंथांमोननिखौ बे एप्लिकेसन फर्मखौ भेरिफाइ खालामगोन अब्लानो नोंथांमोना मोननो हागोन। इन्स्टलमेन्ट बेसिस हिसाबै मास मोनब्रैयाव नोंथांमोना 2000 रां मोननो हागोन बोसोरसेयाव जाहैगोन नोंथांमोननिया 6000 रां मोनहैगोन नोंथांमोना बोसोरसेयाव। बेनोमोन लोगोफोर आं गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोननो खोन्थाहरनाय जाबाय माबाफोर थालांदोंबा नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो माबाफोर नोंथांमोना प्रब्लेम मोनदोंबा अन्नानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आं नोंथांमोननो रिप्लाइ होनो नाजागोन आरो हाजासे हेल्प खालामनो नाजागोन नोंथांमोनखौ। बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना अन्नानै मोजाङै एप्लाइ खालामबानो जाबाय डिटेल्सफोरखौ मोजाङै साबमिट खालामबानो जाबाय नङाबा नोंथांमोननिया भेरिफाइ जानाय नङा आरो नोंथांमोना मोननो हानाय नङा नोंथांमोना बेनिखायनो मोजाङै केयारफुलि एप्लाइ खालामबानो जाबाय माखासे गोरोंफोरनाव एसे डिटेल्स लानानै नोंथांमोना बेफोरखौ गासिबो साबमिट खालामजोबबानो जाबाय गावनि हानि डिटेल्सफोरखौ पाट्टा नाम्बार दाग नाम्बार बेफोरखौ। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ शेयार खालामलायदो लोगोफोर आरो नोंथांमोना चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों लोगोफोर।